Darare Hoso. Thank you. You're welcome. खुलुमबाय दिनै मानगोनां जोंनि बड'लेण्डनिनो सासे आगोमा जोंनि गरेस्वर समस्तिनि सिङाव थानाय बरगुलि गामिनि मानगोनां धनेस्वर बर'आ बायदि रोखोमनि मोनसे आर्टिस्ट माने आर्ट खालामनाय आंनि न'आव बिथाङा माने आर'नाइनि सावगारिखौ बोदो बे सावगारि बोनाया जोबोद समायना जादों आंबो गोजोननाय मोनदों आरो जायफ्रा आंनि न' आंखौ लोगो हमनो फैदों बिथांमोना नुनानै जोबोद मोजां जादों बे माने रादाबखौ होदों आरो आंबो नुनायाव समायनाय नुदों आरो बेबायदिनो बिथांनि जिखिनि आङो जायगा थांनानै नैखौ सोर बानायदों होनबा नैखौ धनेस्वर बर'आ बानायदों उमुक बरगुलिनि बेबादियै इनफरमेसनखौ मोनदों बाथौनि सायाव माने न'खरनि रुगुंफोरनि सायाव माबा मोनसे गेटनि मोखाङाव बेबादि आर'नाइ बोनायखौ जों नुदों दा बेनिखायनो आंनि गोसो गोरबोजों मानगोनां धनेस्वर बर' बिथांखौ आं साबायखर बावदों आङो सासे एमसिएलए हिसाबै बिथांखौ समनि गेजेरजों जिहेतु आङो लोगो मोननानै लाना फैबाय बेनिफ्राय सिनाखि जाबाय जेरैबायदि बिथांखौ आङो मदद आरो हेफाजाब होनांगौ सम आरो थासारिखौ गोरोबहोनानै मदद होगोन आरो रायजो राजा नोंथांमोन बेबादि जोंनि बर' माहारिनि मोनसे हारिमुखौ फोथांनानै लाखिनो थाखाय बयनिबो न' जिहेतु बाथौनि सिम्बलजों लोगोसे आर'नाइ बाथौआवबो बेबायदिनो माखासे माने सिथ्लायाव आर'नाइनि गाब फोननानै महर होनानै बिथाङा मोजां मुंदांखा जानो हादों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांखौ माने आफा इसोर बोराइ बाथौआ जेन मोजाङै मोजां साबसिननिख्रुइ हामसिन आरोबाव देरहासार जानो हायो बेनि थाखाय आं आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज बावबाय रायजो राजा नोंथांमोन आरो नोंथांमोना जुदि लोगो हमनोब्ला आंनोबो फोरमायनो हायो 7002196115 बे नाम्बारजों आं बिथांखौ कानेक्सन खालामनानै होनो हायो आरो नोंथांमोना गोसो गुदुङै जोंनि मानगोनां धनेस्वर बर'खौ बेबायदि न'खौ साजायनायानो जा बाथौखौ साजायनायानो जा बायदि हाबा हुखायाव महर बोनायानो जा गासैयावबो बिथांखौ मोननो हागोन आरो बिथाङा बेबायदि खामानिखौनो मावबाय थादों गोजोन्थों साबायखर खुलुमबाय